गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो इसोरनि बोसोनखौ खोनासंगिरि नोंथांमोन साफ्रामखौबो इसोरा नोंथांमोन साफ्रामनोबो बोर होथों। आं बोसोनखौ फरायनो लादों रमारिनि लिरनाय 3 अध्याय 20 पद। बिनिखायनो आयेनखौ फालिनानै रावबो इसोरनि सिगाङाव धोरोमिया जानाय नङा। आयेननि मावनाया बेनो, बियो मानसिखौ पापी होननानै दिन्थियो। रावबो मानसिया आयेनखौ फालिनानै इसोरनि सिगाङाव धोरोमिया जाया, जेब्लाबो मानि इसोरखौ फोथाया। आरो फोथायनाय होननानै बुङोब्ला दिनै बोसोना बेखौनो बुङो। इब्रायारिनि लिरनाय 11 अध्याय 1 पदआव जों मोनगोन होननानै बरसा खालामनायखौ नंथारगौ होननानै रोखायै साननाय आरो मगनजों नुयैखौ दंथारो होननानै हमनानै लानायखौनो फोथायनाय बुङो। आरो बिनिनो 6 पदआव बुंदों, फोथायालाबा इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया, मानोना इसोरनियाव फैनायफ्रा इसोर दङ होननानै फोथायथारनांगोन आरो जायफ्रा बिखौ नागिरो बिसोरो बेखौ मोनो। दिनै बोसोना क्लियारलि बुंदों, फोथायालाबा रावबो इसोरखौ खुसि खालामनो हाया होननानै। इसोरा खुसि जायो नोंनि आयेनखौ फालिनायाव नङा, नाथाय नोंनि बेखौ फोथायनायावसो, बेखौ मानिनायावसो। आरो फारसेथिं नायोबा 2 Peter chapter 1 verse 5 आवहाय बुंदों, बेनिखायनो हाजासे हामलायनायजों नोंसोरनि फोथायनायाव मोजां आखल होननानै। औ, नोङो इसोरखौ फोथायो, नाथाय माथो लाब नोंनाव जुदि मोजां आखलानो गैयाबा। फारसेथिं नोङो बुङो फोथायो होननानै, नाथाय नोंनि आखल आखुआनो नोंनि फोथायनायनि एकदमबारे उल्था। गिर्जायाव सोङोब्ला नों आखाइ दिखोनानै बुङो औ आं फोथायो होननानै, नाथाय फोथायनायाव मानिनाय दं। जायनि जाहोनाव ज'हनाव बुंदों, आंनि मेन्दाया आंनि रावखौ खोनासङो, नोंसोरो आंनि मेन्दा नङा, बिनिखायनो नोंसोरो आंनि रावखौ खोनासङा। नों बुंदों फोथायो, दे थिग मोजां, फोथायनो नांगौ, नाथाय नों मानिदों ने? इसोराथ' बुंदों दा थगाय, गाज्रि रावफोर दा बाहाय, गाज्रि जिनिस दा जा, दा लों, दा रायखोमा। अब्ला बहा थांखो नोंनि फोथायनाया? जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों फोथायनायजों लोगोसे मोजां आखल होननानै। आरो फारसेथिं नायोबा जाकबनि लिरनाय 2 अध्याय 17 पदआव फोथायनायाबो बेबादिनो, फोथायनाय थाब्लाबो मावनाय गैयाब्ला बियो गोथै। आरो बिनिनो 26 आव बुंदों, जेरै जिउ गैयाब्ला मोदोमा गोथै, बेबादिनो मावनायफोर गैयाब्ला फोथायनायाबो गोथै। नों बुंगासिनो इसोरखौ फोथायनायाव सोखाजानाय दं, गोजोननाय दं, नाथाय मा फोरमान दं नोंहा फोथायनायजों लोगोसे मावनायनि? नों बुंगासिनो गुबुननि सिगाङाव फोथायोबा बेबादि जायो बिदि जायो होननानै, नाथाय नोंनि न'खरानो असान्थिजों बुंफबनायबा फोथायगोन ने गुबुनफ्रा नोंनि बुंनायखौ? मानोना मावनायखौ जाहैबाय मेगनजों रोखा रोखा नुयो, बुंनायखौ नङा। मेथाइयावथ' रोजाबगासिनो नों, जायनि न'आव जिसु दं रंजानाय न'खर होननानै, नाथाय नोंनि न'खरा? फारसेथिं बुङो नों इसोरखौ फोथायनायाव सोखाजानाय दं, नाथाय नों गावनो मोनदांफेराखैबा, माबा मोनसे जायोबा नों फैसायावसो सोनारग्रोयोबा। सासे नों इसोरनि खामानि मावग्रा जानानै नोंनावनो जुदि फोथायनायनि मावनाया गैयाब्ला, नों फोथायग्राफोरखौ मा सिनायथि होगोन अब्लाना? बहाथो अब्ला नोंनि फोथायनायनि मावनाया? फोथायो होननानै बुङोबा नों बे इसोरखौ मानिनांगोन, बे बोसोनखौ मानिनांगोन। फोथायनाया जाहैबाय इसोरखौ गिनाय, इसोरखौ मानिनाय, बेखौ मान होनाय। मानि थाखाय गोबाङानो लोंखोमायो, सोबखोमायो, जिनाहारि खालामो, थाखोमा गाज्रि हाबाफोर मावो? मानोना नोंसोरो इसोरखौ फोथाया। नोंसोरो मिथिगौ, मिथिया नङा बे बाथ्राखौ, इसोरा गासैयावबो दं, इसोरा गासैखौबो नुयो होननानै। आरो बोसोना बेखौनो बुङो, जों जेखौ मेगनजों नुवाखै नाथाय दङ होननानै हमनानै लानायखौनो फोथायनाय होननानै बुङो। नाथाय नोंसोरो मेगनजों नुनायखौल' फोथायो, बिमा बिफाखौ, गिर्जानि लिडार दैदेनगिरिफोरखौ, जायनि जाहोनाव बिसोरनि मेगननिफ्राय गोजानाव थांबानो नोंसोर गाज्रि आखल आखुजों जिउ खुङो, लोंखोमायो, सोबखोमायो, गाज्रि खामानिफोरखौ मावखोमायो। आरो जायनि जाहोनाव जाकबनि लिरनाय 2 अध्याय 19 पदआव बुंदों, सासेल' इसोर दं होननानै नोङो फोथायो, बे गाहाम, नाथाय मोदायाबो फोथायो आरो गिनायजों थोर थोर मावो। दिनै इसोर दं होननानै नोङो फोथायो बे इसोरखौ, नाथाय मोदायफोराबो फोथायो बे इसोरखौ, थोर थोर मावो होननानै बुंदों इसोरनि खाथियाव। अब्ला फोथायनायनि बेलायाव नायोब्ला मोदाया साबसिन, मानोना मोदाया थोर थोर मावो होननानै बुंदों। नोंथ' इसोरनि खाथियाव थोर थोर मावाखै। नाथाय अब्लाबोदि इसोरा मानो बेखौ सैया, मानो मोजां मोना? मानोना सैताना इसोरखौ मानिया। आरो लुसिफारनिफ्राय लानानै नायोब्ला जोङो नुयो लुसिफारा जोख्लाय हरजादोंमोन,
बे इसोरनि बोसोनखौ मानियैनि थाखाय, अहंकारनि थाखाय, अख्रानि थाखाय। नाथाय फोथायो इसोरखौ, नाथाय मानिया। दिनै बिनिखायनो बुंदों फोथायनायजों लोगोसे मावनाय होननानै, फोथायनायजों लोगोसे मोजां आखल होननानै, फोथायनायजों लोगोसे मानिनाय होननानै, फोथायनायजों लोगोसे बेफोर गासैबो नोंनाव समान समान खारफाबाय थानांगोन। अब्लासो नोंनि फोथायनाया सोमोनो हायै अन्थाइनि सायाव लुजानाय न' बादि गोग्गोमै थागोन। आरो जाकबनि लिरनाय 2:24 पदआव बुंदों, अब्ला नोङो नुबाय मानसिया मावनायफोरजों इसोरनि सिगाङाव धोरोमिया नुजायो, फोथायनायजोंल' नङा।